खृष्टनि मुङाव बयनिसिमबो आरोबाव खुलुमनाय जासिहरग्रोबावबाय। इसोरा बयखौबो बोर होथों। दिनैनि दिनाव आरोबाव आं नोंथांमोननि गेजेराव इसोरनि रावखौ माथाइनिफ्राय 5 अध्याय 5निफ्राय आं नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिबावनो लुबैदों। आं थांनाय दिनफ्राव नोंथांमोननि गेजेराव माथाइ 5 बालाबनिफ्राय इसोरनि रावखौ बिबुंथि लाखिबोगासिनो दङ। आं आसा खालामो इसोरा बे बोसोरनि दारै बयखौबो बोर होगोन। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव इसोरनि रावखौ बे माथाइ 5 बालाबनिफ्राय नोंथांमोननि गेजेराव बिबुंथि लाखिबावगोन आरो आं आसा खालामो इसोरा बयखौबो बोर होबावगोन। 5 बालाब आरो 5 सारियाव इसोरनि रावा बेबायदि बुंदों नै, Blessed are the meek, for they will inherit the earth. बोर होजाग्रा जायफ्रा गुरै, मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिनो मोनगोन। इसोरा बयखौबो बोर होथों। थारैनो जोंनो गितफोरावबो इसोरनि बोसोना बे बाथ्राखौनो बुंदों। गितफोरनि 37 बालाब 11 सारियावबो इसोरनि रावा बेखौनो बुंदों, जायफ्रा जिउआव गुरै बा जायफ्रा गुरै बिसोरो बोर होजाग्रा, मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिनो मोनगोन। नंगौयैनो इसोरनि रावा बेखौनो जोंनो खोन्थादों अनजाग्राफोर, जायफ्रा गावनि जिउखौ मोनदांबाय जे हावरिया होननानै आरो गावनियाव दाहा खालामबाय, बे साफ्रोमबो मानसिफ्रा गुरै जायो दे अनजाग्राफोर। आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव बुंनो, सासे हावरिया मानसिया मालाबाबो गावखौ गोग्गा खालामनानै लानो हाया, मालाबाबो गावखौ दुगा थिफुदला खालामनानै लानो हाया। मानोना गावखौ मोनदांनो हायो जे आंनियाव बेंकआव फैसा गैया, आंनाव धोन सम्पति गैया, बेनिखायनो बे मालाबाबो दुगा खालामनानै लानो हाया। जायफ्रा गावनि जिउखौ मोनदांबाय दि आङो पापी, जायफ्रा आं मोनदांबाय जे आङो इसोरनि मोखाङाव समाया, बिसोर साफ्रोमबो दाहा खालामो 4 आरो 5 इसोरनि बोसोना बुंदों, बिसोरो गावसोरखौ गुरैबो फाहाय खालामो, बिसोरो दुगाबो जानो हाया। जिसु ख्रिस्ट'आ जोंनो खोन्थादोंमोन जे सानै मानसिया मन्दिराव थांदोंमोन, सासेया फारिसीमोन आरो सासेया पापीमोन। नाथाय बे पापीया गावनि खर'खौबो बियो थिखांनो हायाखै आरो गाहाय फाहायनानै गावनि जिउखौ बियो इसोरनियाव गथायदों। मानोना बियो गावखौ थिफुदला बा दुगा बियो खालामनो हायाखै। मानोना बियो मोनथिगौमोन आङो इसोरनि मोखाङाव समाया। आरो जायफ्रा बेबायदि इसोरनि साखाथियाव फैयो अनजाग्राफोर, बिसोरखौ इसोरा ओरैनो हगारा आरो इसोरा बिसोरखौ बोर होगोन। आरो मोनथिबाय इसोरनि रावा मा बुंदों जोंनो अनजाग्राफोर, जायफ्रा गुरै बिसोरो संसारखौ आवग्रिनो हागोन होननानैबो इसोरनि बोसोना बुंदों अनजाग्राफोर। बेनिखायनो जोङो ख्रिस्टियान जिबन जापन खुंबायब्ला अनजाग्राफोर, आङो हांख्रायदों जोंनि जोहोलावफोर, जोंनि बिमा बिफाफोर, जोंनि दैदेनगिरिफोर, जों बयबो फै जोङो गुरै जों जानि, गावखौ थिफुदला खालामालासिनो, गावखौ दुगा खालामालासिनो, आंनियाव गासैबो दंजोबो होननानै जोङो गावखौ दुगा खालामालासिनो, गावखौ फाहायनानै इसोरनियाव नम्र खालामनानै जोङो थाबायोब्ला जोङो संसारखौ इसोरजों जोङो आवग्रिफानो मोनगोन आरो जोंखौ इसोरा बोर होगोन। बेनिखायनो इसोरनि रावा बुंदों अनजाग्राफोर, जायफ्रा गुरै, जायफ्रा गावसोरखौ थिफुदला खालामा, बिसोरो बोर होजाग्रा। बेनिखायनो अनजाग्राफोर, आं आसा खालामो इसोरा बयखौबो बोर होथों, जेन' जोङो साफ्रोमबो थिफुदला बा जोङो दुगा जोङो जाया। मानोना इसोरा बे दुगा मानसिफोरखौ फाहायगोनबो होननानै इसोरनि रावा बुंदों। नाथाय जायफ्रा गुरै बिसोरखौ इसोरा गोजौआव थिखोगोन होननानै इसोरनि राव बुंदों। जोंनि समाजावनो होन, जोंनि रांखान्थिनि अबस्थायावनो होन, बा जोंनि खामानि मावनायावनो होन, जों रावबो जों दुगा जों जानो हाथारा। मानोना जों दिनै दं, जों गाबोन गैया। बेनिखायनो अनजाग्राफोर, आंनि हांख्रायनाया धोन सम्पतिखौ लानानै दुगा दाजा, न'खरखौ लानानै दुगा दाजा, नाथाय इसोरनियाव गावखौ गुरै फाहायनायोब्ला इसोरा बै मानसिफोरखौ बोर होजाग्रा होननानै बुंदों। मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिनो मोनगोन।
आं आसा खालामो बे बोसोननि दारै बयबो थुलुंगा मोनबाय। आं आसा खालामो न'खराव, समाजाव, गिर्जायाव जों बयबो बे बोसोननि दारै बे बोसोन बायदि जोङो थाबायगोन। इसोरा बयखौबो बोर होथों। आमेन।